नै जोंहासो दिनै आलु गायनो नागिरदों ओमफ्राय नै माबा बोबाय दं आरोना आलुनि सिन आलु गायनो सिन बोबाय दं लोगोफोर नै हेलौ नै जोंहासो दिनै आलु गायनो फैदो रिजार्भआव ने मा ओरैसो मा ओरैसो नै ओरैसो नै आलु गायनो फैदो ने मा आलु गायनो फैदो जोंहासो दिनै रिजार्भआव आलुआ नै इदि हानो नागिरदों आरोना नै इखौहाय सोरबा आङो बुङो आलुखौहाय हाखावनानै गायबाथाय माने बेदरा बुरजा थाङो होननानै आरोना बेनिखायनो एसे हाखावनानै गायनो नायनो नागिरदों आरोना नै दै आलुखौ हाखावनानै लाबाय ओमफ्राय दा गायबाय थासिगोन आरोना लोगोफोर माने भिडिअ हमनोबो माबाया गैया नालाय भिडिअ लाबाय थानाय जानाय नंला दे लोगोफोर आलुखौनो हाखावबाय आं दायो ओमफ्राय माने स्टेन्डबो लाबोफादिया नालाय आङो भिडिअखौ माने गायनायखौ खिन्थानाय जानाय नंला दे लोगोफोर लोगोफोर दिनैहाय आङो पाठसालायाव आलासि जानो थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय आलासि जानो थांनो नागिरनायाव बियो आंखौ रायबाय ओमफ्राय रायनानै आंबो बेखौ रायफिनबाय आरोना ओमफ्राय रायनानै आंखौ थांजानो गिनानैसो इयो आलुखौ गायनो लिंहरदों आरोना इयो थांजानो गिनानै आंखौ आलु गायनो होननानै लिंना लाबोबाय आरोना इयो दायो गावहा ओमफ्रायो फिसाजोनो मेथाइ लायनो थांदों आरोना ओमफ्रायो नानिया नै डिस्टार्ब खालामबाय दंना आलुखौ हाजायाखै नै खावसेया हाखांबाय ओमफ्राय खावसे दंबावो आरोना ओमफ्राय दायो मेथाइ लायनो थांदों आरोना इयो फैगौ नै दुस्ट' जाबाय दं नानिया दुस्ट' जादों मामे नै आलुखौनो लाना फैबाय थायो दुस्ट' जादों मेथाइयानो जेला सफैबाय मेथाइया सफैबाय मेथाइखौनो लाबोआखै नै माबायदि लाबोदो नै फिसाजोआ जा जानो Ya hamdu dah. Mami ada dulu baca. Ni mah? Ya, nunggu deh. Nah, paham deh. Han deh. Maksudnya? Mana kah? Ini macam sudah. Apa? Ayo. Chú thằng hâm được. Cái này săn được rồi nè. Gaसिनो. Iखौ फबना होनांगौ नाङो आथिंजों. इदिबानो जागोन ना? नै गासोनाङा दिनै आलासि जानो थांनो नागिरदोंमोन आङो थिगसे रायदो इयो आलु फाल्लाथामखौनो हारसिं गायनो हायै बायदि नंखाय थिखना रायदो अबे कबि बारियानो गैला दै होनो मोनैनि कबियानो जाया
नायनाय अलसिया माबायदि बोना लाबोदो इनो दिखोना लाबोबावासो थासिमलि जावनो नागिरदों नै जोंहासो थासिमलि जावनानै जाबाय जाया गारा जावबाय थायो जावनाङा होनबाबो जावो इयो अख्राथार मानसियानो मागोआव जानो होननानै दोननो होबाय जावलायबावो इनासो नै जायाखैनो आयु फाग्लाया आंहाबो जानोसै इखौ थासिमलि